खुलुमबाय मिस्टार कबिन ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो गोदान बोसोरनि मोजां हामलायनाय बयनिसिमबो बावहरबाय बैसागो बोथोरनि बयनिसिमबो मोजां हामलायथि बावहरबाय आंनि गासिबो आंगो बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा आरो आंनि फंबाय बिनानावमोनखौ बैसागो बोथोरनि मोजां हामलायनाय बयनिसिमबो बावहरबाय लोगोसे नैबे फैबाय थानाय बैसागुआ जाहाथे मोजां बारलाङो आरो साना खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो जाहाथे फैबाय थानाय बोसोर गोदानाव जाहाथे बेमार आजार जेबो जाया बेनिखायनो आङो नोंथां आरज गाबहरो लोगोसे आंनि भिडिअखौ नायनाय साफ्रोमबो लोगो नोंथांमोननिसिम साबायखर आरो आंनि साबस्क्राइबफोरनिसिमबो साबायखर आरो बैसागो बोथोरनि मोजां हामलायनाय बावहरबाय आरो बोसोर गोदानाव जाहाथे बयबो गाजा गोमजायै रंजागोन आरो जाहाथे रंजानाय समाव बारा रंजाया माने कभिड-19 ओरैबो बांबोगासिनो दङ मिथिनाय बायदिब्ला बेनि थाखाय सम बायदियै रंजानानै सम बायदियै गावनि न'खौ लानो आरो जाहाथे बबावबाफोर थाङोबा मास्कफोरखौ लायो बेनि थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय मिस्टार कबिन ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय लोगोसे दिनै भिडिअखौ जुदि नायनानै नोंथांमोना मोजां नांबायब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै होनो हायो लोगोसे रंजालि बैसागुनि गोजोन हामलायथि बावहरबाय बयनिसिमबो बाय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोसे आं मोनसे मेथाइ रोजाबनो सानदों बैसागुनि गावनो बनायदो आरोना बा एसे खुरफोरा बेलेगनि नांदेरनोबो हागौ बेनिखाय निमाहा बिनाय थाबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय आगै रंजानाय बोथोरा सफैलायबाय मोसानाय बोथोराव रंजानाय बोथोराव ज' रंजागोन आं सना ज' मोसागोन आं साबै बैसागो